शुटिंआ जाहैबाय आद्रा थानाया दहाय खिथानोसै डाइरेक्ट 77 नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदि डाइरेक्ट 77 बेलाय जायो जाजोबो साननै सानथाम हेलौ माबोरै दं नोंसोरलाय आं एसे लामसाम थाइ दङ नोंथांमोनहा गवालपारानि लोगोफ्रा बांसिन नुगोन दे नोंसोरनि मोखां नायनानै नायजोबसिगोन ब्लगखौ हेलौ लोगोफोर गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय गासैखौबो दिनैबो नै शुटिंआव फैलायबाय क'क्राझार सेरफांगुरियाव दा सोर सोरखौ लोगो मोनगोन बुंनो हाथ'वा ब्लगखौ नायलांबाय थादो जोबजासिम ना मा होनो लोगोफोर आरो इन्ट्र' आरो थामनिखौथ' नुखायो अब्लायबो जेग्लायबो होमब्ला स्किप खालामालासैनो स्टार्ट खालामलांदो नायनायखौ ना मा होनो लोगोफोर हेलौ बिदिब्ला कुइसना सफैबाय दा मा जायगा होनो मिथिथ'वा सुसकेट आरोना दा सुसकेटखौ आं देखायग्रोनोसै फार्स्टआवनो बिनि उनाव एक्टर एक्ट्रेसखौ नुनो मोनगोन बा दैया ज्राव बोहैथारदोंलै सोमखोर जायगा होननायसो बियो लकेसना बिराद मोजांथार आरो बे जिखिनि माने लकेसन नुदों आरो सुसकेट नुदों खालायगाव सुसकेट बुङो आरोना खालायगावनो सेरफांगुरि खालायगाव शुटिंआव फैलायबाय जोंहा लोगो मोनलायबाय लोगोखौ खबरा माब्रै खबराथ' मोजाङानो दासान्दि इसोरनि अननायाव ना सामफ्रामबो शुटिंआनो जाबाय थाथारोना बानायलायबाय होनदो माने बोरै बानो होनदा माने पाब्लिकनि थाखाय बा जों रायजोनि थाखायनो मावलांनांसिगोन बर' जि माने जों गाबाय नालाय ना मा होनो ओमफ्राय नोंनि साननायाव माबादि एसे बुंना होदो माने बे जोङो फिल्म इन्डास्ट्रियाव ओंखारबाय साननायाव नोंनि मा एसे बुंना होदो साननायाथ' मा होनबावनो बेनो मावलांबाय थागोन आरो ना बेनो आरो ओमफ्राय बयबो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय अननाय होलांबाय थाबानो जाबाय नोंसोरनि अननाय मोनबानो जोंबो जेब्लायबो दावगालांबाय थानो हागोन थालायबायसै एसे ओमफ्राय लकेसनखौ मा होननांगोन लकेसनखौ मा होननांगोन लकेसनाथ' जों बेयावनो लाबाय थाखायो बुंनो थाङोबा जोंनि लकेलनिनो जाहैबाय बेयो जाहैबाय रामफल सुसकेट ना बरिया जायगाखौ बिराद मोजां ओमफ्राय ओंखाम जाबाखै ओंखामथ' जाबोनाय जायाखिसै आङो ओमफ्राय रुटि जाफैबाय दावदै जाफैबाय फुङाव जानो बोरैबा मोनोना जायोबा एक्सुवेलि मोजां ओंखामखौ जायोबा ओमफ्राय जानाय जायो समाय ओमफ्राय दिनै जाबोनाय जायाखिसै आरो टाइमनि एसे सर्ट जादों जोंबो मियानो फैखादों फुङावनो ओंखारनाय जादों नालाय दिनैहाय जाया स्ट'रिया दिनै एसे गोलाव नालाय स्ट'रिखौहाय मा नाम दोनदों टाइटेलखौ मिन्थिया नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन जोंनि दिनैनि शुटिं खालामनायखौ आरो फिल्मखौहाय टाइटेलखौ मिथिथ'आ आरोना टाइटेलखौ मिथिथ'वाखै आं दासिमबो बेनिखायनो आंबो बुंनो हाथ'वाखै लोगोफोर आरो मियाबो मोनसे जोबखांबाय मियानिखौ बुंनो हागोन हाया मियानिखौ टाइटेलखौ मैयानिखौबो टाइटेलखौ र' मारैबा होनदोंमोनहाय आं एक्सुवेलि मोजाङै मिन्थियाखै बावबाय आदा माने जि टाइटेलखौ जों मिथियामोन आरोना ओमफ्राय माने मैयानि शुटिंआ जाहैबाय आद्रा थानाया दहाय खिथानोसै डाइरेक्ट 77 नोंथांमोना नुनो मोनगोन माबायदि डाइरेक्ट 77 बेलाय नुनो मोनगोन आरो ओमफ्राय दिनैनिया जाहैबाय सनानि सोंसार बे आदामोननिनो गवालपारा डिस्ट्रिक्टनिफ्राय बानायनो फैदों आदामोनहा जोंजों लोगोसे ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनाबो सापर्ट खालामबानो जाबाय आदामोननि चेनेलखौबो थाबैनो नुनो मोनगोन थेंक इउ लोगोनसि बुंना होनो थाखाय माने मिथिबावासोमोन आरोना मा टाइटेलखौ सोंब्रबनानैसो खिथाबाय आरो नोंथांमोननो नै फरायगासिनो दं बिया खाबो संसार खाबो मिथिंगा बाथ्रानिबो हाबजोब्बाय दा बियानोबो संसार खाबो होननांगौ बियानिबो संसार खाबो बेयावथ' माने बिया खाबो बे जोंनि सुसकेटआव जिखिनि माने शुटिं लादों बे जोबथ'बाय दायो बेलेग लकेसनाव थांसिगोन ना आरो ओमफ्राय नै जा आदा जों
थांनोसै दा माने नेक्स्ट शुटआ न'आव जागोन दा ओंखायनो जों बे माने पार्कनिफ्राय न'सिम थांसिगोन आरोखि न'सिम माने न'आव जाहैगोन खोमा एबार शुटिंआ ओमफ्रायनो जोंहा लोगोआ गाखोबायनो खोमा ना सिगाङाव गाखोबायनो खोमा नै दै लोंदों आरो जा आदा हाय बे लकेसननिफ्राय दोरोदलायनोसै बेलेग लकेसनाव थांसै जोंहा नै एक्ट्रेसफोराबो उथिजोब्बाय हाय होनदो लोगोफोरखौ गवालपारानि लोगोफ्रा बांसिन नुगोन दै ओमफ्राय आरो नै एबार नोंसोरनि क'क्राझार सेरफांगुरि साइडआ नुसिगोन आरो नोंसोरनि मोखां नायनानै नायजोबसिगोन ब्लगखौ RJB ब्लगखौ दा होमब्ला आवगायनोसै मेन दा लकेसन न'आव सफैबाय आरो सुइस गेटनिफ्राय अमनो लेंहरलायबाय लेंहरलायबाय थाङाखै फन दानानै दे होनबालाय होनगोन हिनजावखौ सेन्देलखौ मानो बिदि बायोलां सेन्देला मा बिबारखौ हिनजावनि खामानि मावनांनायखाय हिनजावनि सेन्देल गानबाय आरो ना आदाखौ नै लोगो मोनलायबाय दिनैबो गवालपारानि इउटुबाराव दाखालि बोरै होनोमोन गवालपारानि ना ओमफ्राय आदा खेबसे जाथारसिगोन नोंसोरनियाव बबे जायो जाजोबो सानबेसे जायो साननै सानथाम बिदि आरोना आदाना जोबखांबाय सुदा गरम जालायबायसो माने बोथोरानो जि गरम ओंखारो नै एखनबा माने थांनाय खेबसेयावथ' अखानि जनै बिराद जाखादोंमोन जोंनिया सुथारलायनाया होननायसो जारला मारला आलु गेसावाव मोजां जादों ओमफ्राय आदा ओंखाम जाबाखै जाबोदों आं एसे मा ओंख्रि लेस्रा भाजि ओमफ्राय आरो किबा टमेट' मोनो नामा दा बैजा बाटन टमेट' मोनो ना टमेट' सालानि टमेट' अ सालानि गोथाव सालानियानो जामादैजों हरबाय गाइस नै ब्लक लायलाय दै गांलायलायबाय आंना जाला आदा खांखुबाय नामा उखैयाखैना मेंबाय एसे आदाया हेलौ माबोरै दं नोंसोरलाय आं एसे लामसाम थाइ दङ नोंथांमोनहा माबोरै दं जायखिजाया नैबे फंबायनि मा चेनेलमोन नोंना RJB ब्लगखौ अननानै साबसक्राइब खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय बिदिनो नोंसोर मा हायो खालामदो आरोखि मोजां नङाब्ला गाज्रि कमेन्ट हर सुटिंआ जोब्बाय ओमफ्राय थांसै दायो मोजां नङाबा गाज्रि कमेन्ट हरनो ना लोगोफोर शुटिंआ मेकआप जाबाय माने बे फिल्मा जेनेबा दिनैनि शुटआ मा होनोमोनलाय आदा सनानि संसार दा जोब्बाय आरो ओमफ्राय नै जादो दं नमस्कार मेंबायना नायलांदो उननि समफोराव आरो गोदान लाबोबावगोन बिथां रिजु RJB लकेल ब्लगनिफ्राय नोंथांमोना मोजां बिदिनो शुटिंनि माखासे क्लिपफोरखौ नुनो मोनगोन बेखायनो अननानै नोंथांमोना हाजासे बे चेनेलखौ शेयार खालाम लोगोसे लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै लादो खुलुमबाय दिनैनि शुटिंआ बेहायनो जोबबाय बयखौबो आसा खालामदों जेन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार लाइक कमेन्ट खालामगोन जेन फैगौ समफोराव बेबायदिनो आङो आरोबाव बेनिख्रुइ साबसिन खालामनो थाखाय आं खाबु मोनो दिनैनि जा मा होनो सनानि संसारनि स्क्रिप्ट लिरनाया नै आदायानो माबायदि जागोन ओंखारबा नायदो लोगोफोर डाइरेक्ट शेयार खालामना होखाजोबदो आरो आं ब्लगखौ फुरा हाजासे शेयार खालामना हो आरो बिदिनो गोदान ब्लग चेनेलाव नुनो मोनबाय थागोन आरो ना एक्टर एक्ट्रेसफोरखौ बिदिबा लोगोफोर दोनथ'नाय जासिगोन दे बाय